Hello guys, welcome back to my YouTube channel, Billy Bosomotari. I hope you guys नोंसोर गासैबो मोजाङैनो दं. Guys, नोंसोरो नै नुखाबायानो माबायदि जुथाया मोजां नंगौना नङा. बे बुटआ नाइक फेन्टम जीटी क्लाबनि. आङो बिराद मोजां मोनदों बे बुटखौ. आङो फसायनानै बिहरदों. नोंसोरो ब्लेक एन्ड ग्रीन कालाराव नुनो मोनदों. बुट कालार दं, रेडबो दं, ओमफ्राय वाइटफोरबो दं, पिंक बेफोरबायदिबो दं. खिन्थु आं बेलेग कालारखौ लानो सानदोंमोन, ओमफ्राय नाम्बारखौ मोना आरोना. आं 6 नाम्बारल' गानो. स' नोंसोरो दा नै मोजाङै नायनो हागोन. नै बेवहाय नाइकनि लग' थाबाय, ग्रीन कालारनि बुट साइज नुहैयो. ओमफ्राय ओरैहाय मोनसे नै ब्लेक लाइन दं, बेवहाय फेन्टम लिरनाय दं. बावबो नाइकनि लग' दं. ओमफ्राय बिनि बेक साइडआव नै बाव फेन्टम ब्लु कालाराव मोनगोन बेखौ. ओमफ्राय ओरैबो मोनसे दंबावो नाइकनि लग'. ओमफ्राय नोंसोर नै बेकग्राउन्डजों नायोबा बिदि नुगोन. नै हाथाया नै बियो गथा राउन्ड, ओमफ्राय नै बेफोरो दाब्ला, ओमफ्राय बावबो मोनसे नाइकनि लग' दं. बुहुद मोजां नाइक फेन्टम जीटी क्लाबनि